Hi friends, आंनि बे प्रिया नार्जारि चेनेलाव नोंथांमोनखौ खेबसे बरायहरनाय जाबावबाय। नोंथांमोना प्रिया नार्जारिनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक खालामनानै होदो। जों दा आदैमोनजों ओरैनो जकिं खालामलायनानै मिनिलायगासिनो दङ दसे जिरायनानै। दा बिदिब्ला नायलांदो। ओरैनो ट्राइनाय दे होन मा होनना हमनाङा होनल' नोङो होनद' आच्छा সদাচারে যে রত হয় না आंनाव बख्लायबाय थाखाबाय र' दे होनल' नोङो होन र'ब्रा जाथ'वाखै माथो दान होखो होन आं दानगोन ना आं होआखै आं इउटुबाव होआ नों मा खोथा बुंनो नागिरदों आंथ' बुजियाखै र' जानला मानलासो ट्राइ खालामदों आं जानला मानलासो होन जानला मानलासो होनबाय माबा हमनोसो नागिरबाय थायो दे ना होन खोथा माब्रै जाखाङो होनल' होनबाय थादो आच्छा होननाया मा होननांगौ नों बेनि जाबाय रायलायलांदो हाय फ्रेन्ड प्रिया नार्जारि इउटुब चेनेलाव नोंखौ प्रिया नार्जारि इउटुबफोरखौ सिगाङावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय होनदो नोङो बेबायदि आंखौ बरायग्रोबायबा आं नोंखौ खालामबाय नालाय आंखौ बरायबाय ओमफ्राय दा बिदिनिफ्राय नोंनि खोथाखौ बुंदो बेबायदि बेबायदि आच्छा आं इउटुबार जानांगौ ना नों इउटुबार जानांगौ आं इउटुबारबा नोंखौ आं इन्टारभिउ लादों जेनेबा आच्छा नों इउटुबार आंसो होनायगोन नोंसोर आं इन्टारभिउ लादों नोंखौ दे आं नोंखौ इन्टारभिउ लादों सोंदों नोंथाङा बे जोबोद क्रिटिकेल बाथ्रा बे जादों दा डिजिटेल थारमाने बुंनो थाङोबा बे जुगा साइन्सनि मुगा होननांगोन बिगियाननि मुगा थारमाने जे खामानिखौ 1 लाख मानसिया मावो बे खामानिखौ दा सासे मानसियानो मावो मोनसे दा बुंनो थाङोबा दा सरकारनि बिराद 소리 하루는 이거이 organik omelette day in later day नुबानो सैमाथिं होनबाथाय सैमाथिं बायदिसो जालायलांसै बुंजा एकदमबारे जोंना ग्रुप दं नालाय बे फ्लाइअभारखौ लामाखौ साफा खालामो जों गाज्रि बुस्थुखौ नायनानै थानो हायाथ' एकदम जों साफाय ग्रुप दङ जों साफा खालामो मानसिफ्रा जायो लोङो गाज्रि खालामलाङो लामाफोरखौ बेखायनो सैमाथिं ग्रुप नालाय ओमफ्राय बेखौ एदाव नुबानो फैबानो आमलाय बिदै लोगोफोर देहानि बिराद मोजां खामानि मावो नोंसोरबो बानायना लों